माखासेफोरा जनानै हासुयो आरो आं बारा जोंहाबो हासुयो गसंनाबो हासुयो मोननैखौबो हासुयो। भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई यहाँ पे क्या हो रहा भाई भिडिअखौ नायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसो सिङाव मा सानदों आं सानदों आरोना बे नानिया जाय जायगायाव हासुदों बे जायगायावथ' पाक्का गांसो थैखाबायलै बियो पाक्का बे नानि गांसा सेस खामलाबजोबखाबाय बियो क्या बोला तूने आरो बेयाव गांसो रज'नो नंला गाइस मिथिबाय आरो मा हाग्रा बंग्रा जाहाथा हासुलायबाय सभाफ्रा बेफोरलाय मिथिबायना बोरैबा लेवारफोरा बागोन माया बागोन बेफोरखौबो इसेबो साना नोंसोरो दोद फाग्ला फाग्ला बिदि खामो होनबा एसे साननांगौब्रा खाथि खाला दिंखिया दं नै लेवारा गोलावनो बाना थाबा बोरै जानांगौ So guys, थोनोबा बिथांनि भिडिअ फैनाय माखासे कमेन्टफोरखौ जों दायो फारि फारि फरायनि आइए देखते हैं बैठन मजा आएगा बे भिडिअआव जोंनि मानिनां थाजिम गयारि बिथाङा मोनसे कमेन्ट जे मा नागिरदों नानिनो भाई नानिया बेयाव जेबो नागिराखै नानिया बेयाव एसिडसो नागारदों सेम नार्जारि बिथाङा कमेन्ट जे हासुनाया जोबोद मोजां जादोंनो ओइ भाई हासुनाया माबोरै मोजां जादोंब्रा हिनजावसाफोरा जनानै हासुखायो गासिबो एखेसो हौवासाफोराबो गसंनानै हासुखायो एखेसो बे हासुनाया अबे साइडनिफ्राय मोजां जाखो देलाय आं साननानैनो मोनासै माबोरै मोजां जाखो हासुनाया बात तो सही है वाइटि थुलुंगा बिटि बर' बिथाङा कमेन्ट जे आंना सिखारबायलै आगैनो फाग्ला नों जनायखौ नुनायाव नुजोबदों ना सिखारदोंबा गोरा जादोंबा नों माथो अरिजिनेल मालखौ नुबा नोंनो मावनो दरखारानो जानाय नङा माथो ओरैनो लिक जाजोबगोन माथो फाग्ला जनायावनो नोंनाव उथिबाय बाप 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 माबोरै कमेन्ट खालामोब्रा मोननाय माथो नोंना गैला माथो नों सेस माथो मरदे खामानिया जायै सिगां नोंना काहानिया सेस जागोन मिथिगौ नोङो बिदिबा मिथिबायना थोद फाग्ला बिदिबो जाया रायजोफोर फैयै जों दायो जोबथा कमेन्ट फरायनोसै कुमार बर' बिथाङा बुङो जे नुनायबा मानो नुनायबा थारमाने मा होनना बुंदों आरोना माबोरै नुनो भाइ माबोरै नुनो बे खिथागोन नामा तोरै दे बेयावनो नायनो नागिरदों नोङो फाग्ला गावनि गोसो थोनायखौ नायथां हाबा जादों हिनजावखौ नायथां बा मालायखौ नायनो ओंखारलाबायोब्रा नोंलाय थोद हामा फाग्ला स' गाइस भिडिअखौ फोजोब्बाय दिनैनि भिडिअखौ माथो थाखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथिबानो जाबाय दिनै एसे बारा जाबाय दां रायनायफोरा बुंनायफोरा बारा जादोंमोन निमाहा हो मानसिनि मा होनो खुगा स्लिप जालाङो थाब माबाफोर बुंनांगौ माबाफोर बुंफ्रांलाङो निमाहा होबानो जाबाय स' गाइस भिडिअखौ फोजोब्बाय टाटा बाय बाय गुड नाइट